रानफैबाय रानफैबाय नैबे रानफैबाय हाफबनानै होनानै रज'बाय नैबेनिफ्राय खिलिफिना नामा खिलिगोनदां खिलिगोन खोमा लासैनो नैबेना हले बिदि होआमोनबो बे थैखासिगौमोन बे ना नैबे नै बेनिला नायनो फैदों जों बेनिला सासे लोगोनाव देराखै बारा देराखै दासो गायहांदों माबायदि जाखो नायसै लामायाबो डेन्जारखा नै जों दिनै सासे लोगोनि बेनिला गायनायखौ नायनो थांगोन बेनिला आबाद होनोबाथ' नोंथांमोनहा मिथिखागौ इन्टारनेसनेल मार्केट होननानै बयबो मिथियो बेखौ इउटुब चेनेलफ्राव नायबानो नुखागोन नोंसोर बयबो दा जोङो सासे लोगोआबो जागायबाय हिसाबै जों बबेनिफ्राय बिहरा माबायदि ग्र' जाखो बेफोरखौ जों सोंनानै लाबोगोन बेनाव आरो जोंबो गायनायनि थाखाय सेस्था खालामलांगोन एक्सपिरियेन्स गोनां मानसिफोरनाव जों बेबायदिनो थाङै थाङै माने एक्सपिरियेन्सखौ जोंबो लागोन आरो ज' बयबो जौगालांगोन स' जोङो जास्ट दिनै बेयाव थांनानै बेयो बबेनिफ्राय बिहरा माया बेखौ जों सोंनानै लानोसै ओमफ्राय जों उनावहाय नोंसिनो फुल डिटेल्स एक्सप्लेनेसन भिडिअखौ उनावहाय नोंथांमोननो होगोन जों स' भिडिअखौ नायलां मा मायाव खामानि होयो बेलाय लङालाय बे लङाव दालाय बै माबाया फिसा फिसा औ बिराद दामना बेयो बारा गिदिर जायाना बेसेबां गिदिर थायोथाय बिलाइआवबो जायो नै बेदराव बुस्थुआनो मानि प्लेन बायदिसोखा ना मानलाग्रा 150 थाखा ना सबाय बे जिङाव होनानै होनांगौ फाननायगानो गैला नैबे खिलिगोनदां रोदा सुनाय दंदां नै नङा नैबे साइडना खिलिगोन नैबेनो नैबे गयाव रोदा सुथाबजोबगोन आरो माला लाजोबगोन फाथै बायदि जागोन ना बेयो सिन्था गैला बे मालाय गावनो मावलांबाय रोदा सुखाबाय नालाय रोदा सुथाबजोबो आरो दंफाङाव बै मा फाथै सिस्टेम जाबाय सेस गयाव रोदा सुथाबलांजोबगोन आरो बे गाहायनिया माबा जवाबो हरजाला उनाव बे रोदा सुबाय नालाय दाउ बाहा दंमोनदां नै हाखौ नायस'नासो नोङो ना ब्रिदै गेब्रु फैदोंसो नै बिदि जायोबा मोजां बिदि गिदिरखा मोनोबा होमबाना बिबार बारनाय माबानायखौ सोंबोखादोंना टेकनिकआ मल'आव नायबानो नुखायो औ बोरैबा गनखौ लानानै ओरै नारजाब होनांगौ ओरै सुखावदो ओरै आखाइजों गासिखौबो बिबार मोनसे मोनसेसो खालामजोबनांगौ ना थुब्रा थाइबा सयथा बिदिनो जाबाथाय बिबार मोनसेयाव मोनसे ओंखारनानै बिदिनो बुरजा बारोना बिबारा बिदिरा मोनसे दालायावनो बुरजा बारगोनब्रा औ फार्स्टनिखौ माबानानै होग्रोनांगोन जेनेबा बिबारा बे गासिनिखौबो मोनसे ओंखारगोन खामानिया बेनो जाहैबाय आरोना 3 बोसोरजों नैबो गोजौ जाथारबाय नै रानफैबाय नैबे रानफैबाय हाफबनानै होनानै रज'बाय नैबेनिफ्राय खिलिफिना नामा खिलिगोनदां खिलिगोन खोमा लासैनो नैबेना हले बिदि होआमोनबो बे थैखासिगौमोन बे ना नैबे रानसिगौमोन नैबेनिफ्राय फैफिनबाय दा नै गुदिया रानबाय हाफबबाय ओरै थाजा जाफिनबाय स' जों बेहाय नोंथांमोननो फुल एक्सप्लेनेसन भिडिअखौ बानायनाय जायाखै जोंबो जास्ट बेहाय भिजिटल' खालामहैदों लोगोआ मावबाय हिसाबै जों बिनि मावनाय खामानिखौ नायदों स' जों जेब्ला जागायगोन अब्ला नोंथांमोननो जोंबो शेयार खालामगोन अबेनिफ्राय लाबोआ मायाव लाबोआ बेसेबांनि लाबोआ स' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो शेयार खालामनानै होदो आरो बेबायदिनो सापर्ट होबाय थादो आसा खालामो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन ना स' बाय बेनिला गायनि सिगां